धेमाजि जिल्लानि बर' बिजोंनि गासै फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव धेमाजि जिल्लायाव एलपि एमइ हाई स्कुल जिखिनि दङ जे बर' मिडियामनि स्कुल बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन। बिटिआरनि सिं आरो बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ खोथा होनाय बायदि मावफुंनांगौ। बिटिआरनि स्कुलानो जा आउटसाइड बिटिआरनि बर' मिडियामनि स्कुलानो जा बिथांमोना कमिटमेन्टखौ मावफुंनांगोन आरो बेखायनो जोंनि नारसिननाया जोबाखै। बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय एबसुनि नारसिननाया जोबाखै। बेफोर बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। नंगौ, बिथां आफादगिरि दिपेन बर'आ धेमाजि जिल्लानि बर' बिजोंनि गासै फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों दि धेमाजि जिल्लानि एलपि एमइ हाई स्कुल जेसेबां बर' बिजोंनि फरायसालिफोर दं गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन। बेनिफ्राय सरकारा माब्लाबाबो खारग'नो हाया। बिथांमोना बाजेटनि फान्डनि बायदि जुक्ति दिन्थिनाया जोंनि थाखाय गनायजाथाव नङा। सरकारा 6.3 दफानि खोथा होनाय बायदियै बिटिआरनि सिं आरो बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन आरो बेनि थाखाय एबसुनि नारसिननाया जोबाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा मा बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। थानानै दं बे खोथाखौ आङो गोख्रोङै खावलायबाय। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव धेमाजि जिल्लायाव एलपि एमइ हाई स्कुल जिखिनि दङ जे बर' मिडियामनि स्कुल बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन आरो बेनिफ्राय सरकारा मालाबाबो खारग'नो हाया। बिथांमोना बाजेटनि फान्डनि बायदिसिना जुक्ति दिन्थियो, खिन्थु बे जुक्तिफोरा जोंनि थाखाय माने गनायथाव नङा। सरकारा जि कमिटमेन्टआव दङ 6.3नि कमिटमेन्ट बिटिआरनि स्कुलानो जा आउटसाइड बिटिआरनि बर' मिडियामनि स्कुलानो जा बिथांमोना कमिटमेन्टखौ मावफुंनांगोन आरो बेखायनो जोंनि नारसिननाया जोबाखै। गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जों नारसिनगोन। एबसु साहित्य सभा एकर्ड सिगनेटरि आरो बिनि गेजेरजों धेमाजि ओनसोलनि भेन्सार स्कुलनि जेंनाखौ फोजोबनो हागोन आंहा फोथायनाय दङ। स्कुलनि अबस्थाया सरकारि लेभेलावबो मोजां नङा। सिंगोल टिचारनि जेंना, गुबुन गुबुन हारिनि टिचारखौ बर' मिडियामाव जाबसिननानै होदों, बेखौ जोङो बोखांनो होदोंमोन, माखासे बोखांबाय माखासेखौ बोखाङाखै। बेखायनो बे जिखिनि अजस्त्रफोर जि थासारि आरो जिखिनि जोंनि जि दा सिस्टेम, बे सिस्टेमखौ आपस गैयैनि बागै समाधाननि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो आरो मावलांगोन। गोजोन्थों। फैबाय थानाय समाव फरायसा हिसाबै माबायदि सोलोंथाइनि जेंना, बर' कसारि काउन्सिलखौ बुंनांगौ मर्यादा होनांगौनि जेंना जिफोर दङ, डेम'क्रेटिक आफाद हिसाबै जातिय आरो फरायसा आफाद हिसाबै जोङो गणतान्त्रिक भाबै गणतान्त्रिक आवाज, गणतान्त्रिक प्रेसार बा धर्ना प्रतिबादनि गेजेरजों सरकारखौ नारसिननांगौनि जि परिकल्पना दङ बे परिकल्पनाया जोंनियाव रेडि दङ आरो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय टाइम बाउन्ड स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आरो जि जोंनि एक्जिस्टिं सरकारि स्कुलनि जेंना दङ बे सुस्रांनांगौनि थाखाय सरकारखौ बबे लेभेलाव जोङो माने हेसा होनांगौ बा बेखौ जोङो प्रेसार बिल्डिं खालामनांगौ, बे प्रेसारनि जि परिबेस आरो परिकल्पना थुनलाइ आफाद, एबसु गासै आफादफोरखौ लानानै जोङो गोख्रैनो हाबा मावगोन। सुपार 50 जि बिटिआर सरकारा लादों बे जथेस्थ' माने पजिटिभ डाइनामिक स्टेप। आं प्रमद बर'खौ धन्यबाद होगोन आरो बर' कसारि काउन्सिलनि सिङाव काउन्सिला 73 स्टुडेन्टफोरखौ गुवाहाटियाव गुबुन गुबुन माने स्ट्रिमाव गुबुन गुबुन प्रफेसनेल कर्सआव बिथांमोना फोरोंनायनि थाखाय इनिसियेटिभ लादों। मिहिनेस्वर बसुमतारी आरो बिथांमोननि टिमखौ आङो धन्यबाद होदों। बाजेटआ बुरजा फैयोबा सुपार 30, सुपार 20 बा सुपार 50 बायदि माने बुरजा रां बेयाव इनभेस्ट खालामनानै सरकारि खरसाजों। जोंनि जेनेरेसनखौ हिउमेन रिसर्स बानायनायनि थाखाय बा बिउर'क्रेट्स सृष्टि खालामनायनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। गोजोन्थों।